फेसबुकनि रानि जोंहाना नोंथांमोन देलायखांबाय पुष्टिगत संघर्ष साम्प्रदायिक Hi guys, good morning and welcome back to my channel. So, ang Ganga na teman-teman ini dia Ganga vlog YouTube channel udah sabi arena. So, नोंथांमोना thumbnail नायनानै मिथिखाबाय जानो हानाय जों दिनैनि vlogआ माने सायाव जागोन ओमफ्राय जों दायो गुवाहाटीयाव थांनो नागिरदों आरोना नै बासआबो फैखाबाय थांनोसै जों दायोथ' नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे लामाखौ थादों थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो लोगोफोर बास सिङाव हाबलांसै जों दायो बिथां रायजोना सिथाखौ जिरायगोन थांबाय थागोन नोंसिना नोंथां ना नोंथां ओमफ्राय गारियाबो खारबाय आरोना लोगोफोर दायो जों थांबाय थानोसै थ' नोंथांमोनाबो नायलांफाबाय A few moments later गारियाबो दसे लाखिलाय खारलाय आरोना लोगोफोर जा बाखाबायमोन आरो आंहा गारि गाखोबाथाय खर' साखायो गारि गाखोनो हाखाया आरोना ओमफ्राय जोङो इउनिखौहाय जायगानिफ्रायनो गाननानै थांखादों आरोना लोगोफोर मानो होनोबा हजोंहाय गानस्लाबहैनो हास्लाबनाय नङाना जोङो मोसाहैनांगोन ना ओंखायनो ड्रेसखौ गानखालांबाय ओमफ्राय हजोंहाय देलायहैबायल' आरोना लोगोफोर जोङो One hour later ओमफ्राय लाखिलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो गासिखौबो एक्सट्रा भइससो सोजोबदों आरोना लोगोफोर मानो होनोबा आं गारि गाखोबाथाय नोगोद रायलायनो बायो आरोना रावानो गवा आंनिफ्राय मेथाइ जानो नागिरदों जोंहा लोगोफोर हटेलाव मेंजोब्बाय जाला नै बिथांमोना माबायदि मोनदों मेथाइ मोनजानो नागिरनानै मालाय आं मोनजाया आंसो नुदों जाग्रोनि लोगोफोर मेथाइ जाखांलायबाय जोङो ओमफ्राय दायो थांफिनसै ना नोंथां फेसबुकनि रानि ओइ खालामसैलाय दोमसिनजा दे जासे जानानै लाबाय थांगोरनोसै लोगोफोर थांगोरनोसै सहैगोरनोसै वाव खोमसि नुखायो नालाय केमेरायाथ' गोजौनि माबा भिउखौ मोजां लाबाथाय गाहायखौ जायाना Two hours later dia mana kalau mulai kau lagi. Sumber dari apa? Ais. Jangan deh. Ya, nak sumber dari apa? Siapa nama? A few moments later Bye cola ketchup. Kevlar juga sih nama. Singaw hablang kan na soy laga far.
ना नोंथांमोन देलायखांबाय मोसानोसै फुल'नि आबोन सिफिनाय बारि फै मोसानोसै ना जोंहा देलायखांबाय ना हाखु दावराव देलायथारनांबाय बिरादनो गारियावसो बाव मावला मावलि नामा होमबाबो साइस नुदों मोसानोसै गाइस গোষ্ঠীগত সংঘৰ্ষ সাম্প্ৰদায়িক সংঘৰ্ষই A few moments later. Hai logoफोर programnya sebelah logoफोर जों दायो न'फोर सानैसै होमब्ला गिदिर-गिदिर जानोसै जोंनि भिडिअखौ नुनायनि थाखाय थेंक इउ नि भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय 지금 말에 상하 흔들나마 지금 말에 상하 흔들나마 बाय बाय 지금 말에 상하 흔들나마 बाय बाय इंदो 너 지금 구워야 나 구워라 बाय बाय guys